हारियाना IIM रहाटाकआव गोजौ सोलोंथाइ लाबाय थानाय जुलियास दैमारिनि सोलोंथाइ लानायाव गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। बिमा-बिफाया BTC खुंथायनियाव फिसाज्लानि सोलोंथाइनि थाखाय राङारि मदद हास्थायदों। बाक्सा जिल्ला अदालबारि गामिनि जतिन दैमारि आरो निथु दैमारिनि आंगो फिसाज्ला इन्डियान इनस्टिट्युट अफ मेनेजमेन्ट रहाटाकआव गोजौ सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसा जुलियास दैमारिनि फरायनायाव गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। गोरिबजों नाख्रेबजानाय जतिन दैमारिया गाव फसंथानारि एबा प्राइभेट फरायसालियाव फोरोंगिरि मावोब्लाबो नाथाय जा एसे बेथन मोनो फिसाज्लानि सोलोंथाइनि थाखाय बेयो थोजासे नङा। जतिननि नखराव बिगाब्रै हा दंमोनब्लाबो बिगासे हाखौ फाननानै बिगानै आबाद मावग्रा हाखौ गुबुननो बन्दक होनानै फिसाज्लानि सोलोंथाइ लानायाव रां खरसा खालामदोंमोनब्लाबो नाथाय दिनै आरो गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिबावदों जतिन दैमारिया। बेनिखायनो जतिन दैमारि आरो निथु दैमारिया राहा गोथे जानानै फिसाज्ला जुलियास दैमारिनि सोलोंथाइ लानायाव राङारि मदद खालामनो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आर'ज खालामदों। खुलुमबाय, आंनि मुङा निथु दैमारि। आङो बाक्सानि अदालबारि BCDCनि आन्दाराव, बे गामियाबो अदालबारि। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानो, दिनै आंनि फिसालाया 2023 आवहाय इन्ट्रेन्स लिरनानै IIM आव पास जादोंमोन। दिनै फरायगासिनो दं इन्डियान इनस्टिट्युट अफ मेनेजमेन्ट रहाटाकआव। बिथाङा दा 4th इयाराव सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय आंहा थाखा फैसानि गोबां आंखालाव सेथाब जानानै दङ। दा हाबो दङमोन, हा 4 बिगा दङमोन, बिगासेखौ फानथारनाय जाबाय। ओमफ्राय बिगानैखौ बन्दकआव दोननाय जाबाय। बे बिगासेनि हौवायाबो प्राइभेट स्कुलाव मावो, बेयावथ' बेथना बारा मोना, बेजों जोङो फिसालाखौ फरायहोनो हाया, बिनि फिसफोरखौ आबुं खालामनो हाया। बिनिखायनो आं दिनै गेदेमा हाग्रामा सारनिसिम खावलायहरनाय थाबाय, आंनि बे फिसालानि बे बोसोरनै दंबावो, बेखौहाय जाहाथे अननानै रांखान्थियावहा मदद होनाय बायदि आं खावलायहरनाय जाबाय। रांखान्थि मदद नांगौ, जुदि हाग्रामा सारा आंखौ मदद खालामोबा आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन। आं बे हेफाजाब होनायखौ आं मालाबाबो बावनो हानाय नङा। लोगोसे आंनि फिसालायाबो फरायनायाव आबुंथाय खालामनो हागोन राङारि मदद मोनोब्ला। बेखौनो आं गेदेमा हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय।